জনজাতিৰ ৰাজনীতি নচলিব জনজাতিৰ ৰাজনীতি নচলিব এই সংগ্ৰাম চলিছে জনজাতিকৰণক লৈ ৰাজনীতি নচলিব অসমৰ ভৱিষ্যত বহুত বেছি ভাল ভৱিষ্যত নহয় আৰু মিয়াসকলে অসমক ধ্বংস কৰি পেলাব তেওঁলোকে যিটো ধৰণে আগবাঢ়ি গৈ আছে অসমীয়া মানুহ যিমানে সোনকালে সজাগ হয় সিমানে আমি বাচিব পাৰিম নহলে আমাৰ জীৱন কালতে অসমখনক তেওঁলোকে লৈ ল'ব যত উচ্ছেদ অভিযান চলিবই মই যেতিয়ালৈকে মুখ্যমন্ত্ৰী থাকো মিয়া মুছলমানৰ লগত মোৰ যুদ্ধ চলি থাকিব কোনো ক্ষেত্ৰতে বোলে জুবিন গাৰ্গৰ মৃত্যু হল তাৰ কাৰণে মিয়াবিলাক ৰক্ষা পৰিলে এইটো নহয় অৰ্জুন সব্যসাচী আছিলে দুই হাতেদি খৰ মাৰিব জানিছিলে আমি জুবিনকো ন্যায় দিম নিয়ম মিয়া মুছলমান যিসকল অনুপ্ৰৱেশকাৰী তেওঁলোককো কষ্ট দিয়ে থাকিম खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर स' रायजोफोर दिनैनि गिबिसिन खौराङाव जोङो सीएम प्रमद बर' सारनि सायाव जों सावरायलायगोन नैथियावहाय जोङो नैबे क'क्राझार आरबाननि सायाव जोङो सावरायलायगोन थामथियावहाय जोङो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायाव जोङो सावरायलायगोन ब्रैथियावहाय जोङो दिलीप सयकिया एमपिनि सायाव जों सावरायलायगोन बाथियावहाय जोङो टंकेश्वर सीएम राभा हासुं काउन्सिलनिफ्राय जे बाथ्रा बुंदोंमोन बिनि सायाव जों सावरायलायगोन लोगोसे दावराव देख्रेब अमरसिंह ब्रह्मखौबो सरजाबफानाय जागोन मार्कुस नार्जारिखौबो रायजोफोर जोबनायाव दिपेन बर' सारा मा बुंदों नोंथांमोनाबो खोनासं बे समाव रायजोफोर फै अब्ला जोङो गिबिसिन थारावनो प्रमद बर' सारनि बुंनायखौहाय जों खोनासंग्रोनोसै बिथाङा मा फोरमायदों आप खुद को भी प्यार कीजिए लोगों को भी प्यार कीजिए दुनिया में दो शब्द है ये है पीस एंड लव जो दुनिया को बदल सकता है पीस एंड लव और हम लोग पीस एंड लव ये दो शब्दों को दूर रख के अगर कुछ करना चाहता है और नहीं होगा हिंसा से हिंसा नहीं आता है नफरत से नफरत नहीं मिटता है आप अगर हिंसा करेगा फिर हिंसा ही होगा नफरत करेगा तो नफरत ही मिलेगा आपको प्यार करना पड़ेगा आपको लोगों के बारे में पॉजिटिव सोचना पड़ेगा इसीलिए अभी बोडोलैंड में हम लोग का कोई नेगेटिव नहीं है कोई भला बुरा बोले पॉलिटिकली कोई हम लोग को गाली दे भला बुरा बोले मुझे कुछ बोलना नहीं है ओनली फोकस इज बोडोलैंड के 26 समुदाय और 35 लाख लोगों को आगे लेके जाना है दुनिया हम लोग को छोड़ के बहुत दूर चला गया है हम लोग को आगे बढ़ना है और इसके लिए महात्मा गांधी जी ने हम लोग को मार्गदर्शन किया अब्दुल कलाम जी ने हम लोग को मार्गदर्शन किया विवेकानंद जी ने हम लोग को मार्गदर्शन किया कितने लोग थे भारत में महान लोग जिसने मार्गदर्शन किया उसी मार्गदर्शन से हम लोग को चलना है और एक अच्छा बोडोलैंड बनाना है थैंक यू थांनाय 5 बोसोरावहाय गोजोन जानायनि मेन जाहोनानो जाहैबाय बयखौबो बजबनानैहाय खामानि मावनाय सासे सीएमनि दैदेननायावहाय बर' रायजो राजाफ्रा 5 बोसोरसिम गोजोनखौ मोनदों नाथाय बे समावहाय गावजों गाव हिंसा हिंसि अनलायनाय गैयै नायखेरलायनाय मेहेरलायनाय नैबे थासारिया फैनायखाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जोंब्लावनाय अरनि अरगेंआ सोमजिफिननो नागिरदों रायजोफोर दा प्रमद बर' सारा सानदोंमोन जानो हागौ हयथ' फैबाय थानाय 15 बोसोरसिम 20 बोसोरसिमहालागै जुदि सुबिदा मोनोब्ला बर' रायजो राजाफोरनि बड'लेण्डआबो लासैनो लामा गेवफिनगोन होननानैहाय नाथाय बेखौहाय रावबो बुजियाखिसै डाइरेक्टलि गादि गोमाजानाय मानसिफ्रा दावराव खालामनानैहाय नंखाय रायजो राजाफोरनोहाय अर सुनानै होनानै बेयावहाय गुबुन हारिनि भट लानानैहाय नंथारै बाथारै हा फाननानै एसटि फाननानैहाय दिनै गादि लानाय जों नुदों बेफोरनो जाहैबाय बर' हारिनि बयनिफ्रायबो गाज्रिसिन आसार खान्थि आखल आखु रायजोफोर बे समाव नैथियाव फैदो क'क्राझार आरबान ना बेयावहाय मोनसे क'क्राझार आरबाननि माखासे फोसाव बिलाइ ओंखारदों नैबे फोसाव बिलाइखौ आङो नायनानै आन्दाज मोनदों दे बेयावहाय क'क्राझारावहाय 70% बर' ना 70% जुदि बर'ब्ला अब्ला नैबे चेयारमेन मेम्बार्सफोरनि गेजेरावहाय माब्रै बर'आ खम जाखो बेयावथ' बर'फ्रासो बांसिन जानांगौमोन रायजोफोर नङा होनब्ला दा बर'आनो खम नंखाय नङोब्ला नाय फरायनानै नाय आरो फारसेथिं नाय ओरै
बिनि थाखायनो अर जोंब्लावदों बिपिएफजों बिपिएफ नि प्राइमारि अफिसावहाय अर सावनाय जादों जोंब्लावनाय जोङो नुनो मोन्दों रायजोफोर खोनासं मा बुंदों फोजोबबाय नै इस्मालिगाव महनपुर प्राइमारिया माबानि चेयारमेननि हिनजाव फैनायनि थाखाय जोंनो हिनजावथ' नाङा ना पाब्लिक डिमान्डखौ हराखिसैबा जोंनो मानो नांगौ जोंनो हिनजावखौ नाङा जोंनो हौवासो नांगौ सोरजों सापर्टार लानानै गावखौ माबायदि थाबायनानै चेयारमेन मोनबोखौ मिथिया सासे हिनजावा हिनजाव चेयारमेन दोननायनि थाखायनो बे थासारिया सोमजिदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों अब्ला बेसेबां दुखुनांथाव बेसेबां जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दावरावआ सोमजिनो थांगासिनो दङ जों बेखौहाय बयबो मिथिगौ रायजो दानिया फैदो हेमন্ত বিশ্ব শর্মা सारा एसटिनि बेलायाव मा बुंदों বিষয়টোৰ কনফ্লিক্টটো তাতেই আছে যে পুৰণা জনজাতিসকলে নতুন লোকক জনজাতি হোৱাটো নিবিচাৰে হব খোজা জনজাতিসকলে কয় যে আমাক জনজাতি কৰিবই লাগিব দুইটা সম্প্ৰদায়ৰ বিপৰীতমুখী স্থিতিৰ কাৰণে আজিলৈকে সমাধানৰ ৰাস্তাটো আমি পোৱা নাই কিন্তু 25 নৱেম্বৰত যি আমি মন্ত্ৰীসভা গোটৰ পৰামৰ্শ সদনত ৰাখিম হি এটা মধ্যম অৱস্থালৈকে লৈ আহিব সমস্যাটো হৈছে যে কংগ্ৰেছ দলে এটা মেমৰেণ্ডাম দি থৈছে টংক বাহাদুৰ ৰায় অধ্যক্ষ হৈ থাকোতে ভাৰত চৰকাৰক যে পুৰণা জনজাতিসকলৰ কোনো ক্ষতি হ'ব নালাগিব নতুনক জনজাতি কৰিলে সেই পইণ্টটোকে ট্ৰাইবেল সংঘই ধৰিছে যে বিধানসভাইটো কৈছে আমাৰ ক্ষতি হ'ব নোৱাৰিব কিন্তু নতুন মানুহ আহিলেতো কৰবাত নহয় কৰবাত ক্ষতি হ'বই কংগ্ৰেছে বিষয়টো অতি এক প্ৰকাৰ ক'ব গ'লে খুব বেয়া কৰি থৈ গৈছিলে 25 নৱেম্বৰত আমাৰ যিখন প্ৰতিবেদন আহিব তাত আমি কিছু সমাধানৰ সূত্ৰ পাম 100% নাপালেও গতিকে 25 নৱেম্বৰলৈকে আমি অপেক্ষা কৰিব লাগিব मोजाङै बुजिबायना थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै गोदान एसटि माब्लाबाबो बानायनो हाया बेखौ डक्टर हेमন্ত বিশ্ব শর্মা सारा मोजाङै फोरमायनानै होखाबाय दा बेबायदि मिथिसेयावबो नुसेयावबो जोंनि बर'निनो सीएम हाग्रामा महिलारि सारा ससियेल मिडियायावहाय खुला एसटि फाननाय जोङो नुनो मोनदों अब्ला एसटिनि फानग्रा आरो बायग्रा ना बायनायनि उनावहाय हाग्रामा महिलारिनोहाय थोजासे लुसोमनानै होबाय फैसाया बिथांमोना भट होबाय दा बे समावहाय एसटि होनांसिगौ दा एसटिया सोरनि हाग्रामानि बिफानिथ' नङा बर' हारिनिसो माब्रै होलायखो बे समाव दावरावआ मानो जाया जायो दा नैबे बाथ्राखौ लाबोनायावहाय बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा बिथांमोना सानगोन आरोना नोंथाङा मानो बेफोरबायदि बिपिएफनिल' बाथ्रा बुंदों होननानैहाय आंखौ बुंगोन नाथाय एसटिनि बेलायावहाय जायफ्रा मोजाङै बुजियो एसटिया मा बेखौहाय मिथियो बैसोर बायदिया आंनि भिडिअखौ माब्लाबाबो इगनर खालामनाय नङा रायजो राजा नोंथांमोन एसटि जुदि होमारो अब्ला बर' हारिनि ए टु जेड बर' हारिया गोग्लैसोगोन बेखौहाय बयबो मिथिगौ दा आबसुआबो बै समाव एसटि होनायनि बाथ्रा बुंनायनि मेन जाहोनानो जाहैबाय थाखानाय एसटिखौ खहा खालामोमोन ना एक पइन्टबो थाखानाय एसटिखौ खहा खालामोमोन ना हायोब्ला हो किन्तु थाखानाय एसटिखौ खहा खालामनो मोना बेखौ बुंदों नाथाय हाग्रामा महिलारि साराथ' थाखानाय एसटिबो मिथिया एसटिया होयोब्ला मा जायो बेखौबो मिथिया डाइरेक्ट ससियेल मिडियायावहाय ज्राव ज्राव फानबाय बेखि मोजां जादों अब्ला रायजोफोर जों सावरायनोसै बे समावहाय दिलीप शइकियाया मा बुंदों नोंथांमोना खोनासंग्रो এতিয়া एसटी সকলে পাই আছে বা সংৰক্ষণত অন্তৰ্ভুক্ত হৈ আছে সামগ্ৰিকভাৱে গোটেই এসসি এসটি ওবিসি গোটেইখিনি গতিকে তাৰ পিছতো যদি আৰু বঢ়াব লগা হয় তেতিয়াহ'লে দেশৰ সংবিধান সংশোধন হ'ব লাগিব আৰু বোলে নহলেও বোলে আমি মিলাপ্ৰীতিৰ মাজেৰে আমি যিখিনি পাই আছো তাৰ মাজতে আমি ভগাই ল'ম তেতিয়াহ'লে তাৰ কাৰণে এটা কনসেনসাসো লাগিব গতিকে চৰকাৰে নিশ্চয় ইতিবাচক চিন্তা কৰিব কিন্তু তাৰ পাছতো কিন্তু আমাৰ মাজতো এটা সদ্ভাৱ আত্মীয়তা আৰু গোটেই সমস্যাখিনি সমাধানৰ কাৰণে আমাৰ মাজতো এটা বুজাবুজি নিশ্চয় প্ৰয়োজন হ'ব दिलीप शइकिया
बिथाङा सिगांनिफ्रायनो बर' हारिखौहाय खेंसालिया नोजोरजोंहाय नायबोगासिनो दङ दा बिसोर बायदि मानसिया सिगां जेरै सानदों दाबो बिदिनो सानगासिनो दङ दा बिसोर बायदि मानसियानो जुर जुबुस्ति थाखानाय एसटि खौ खहा खालामनानैब्लाबो एसटि होनायावहाय नांथाबगोन मिथिबायना बेनिखायनो एसे सिन्था खालाम बर'नि लिडार्स दैदेनगिरि नोंथांमोन गावनि उदैनि थाखायल' गाज्रिखौ साननानै फिउचारनि थाखाय जुदि साननाब्ला बेवहाय गोबां गिदिर गोरोन्थि जागोन उनावहाय आय होमब्लाबो माब्लाबाबो मोनफिननाय नङा दा बेखौहाय जों साननांगोन रायजोखौ बे समाव जों सावरायगोन राभा हाउसुं काउन्सिलनि टंकेश्वर राभा सार बिथांबायदि सोरबा बुंनो हादों बर'नि गेजेराव रावबो हायाखै दा बिथाङा क्लियारलि बुंदों सासे CM जानानैहाय मोनसे जाथिनि जानानैहाय जोंनि बर'आ बेबायदि सोरबा बुंनो हादों बर' हारिनि लिडारा रावबो हायाखै CM जासेयावबो बिथाङा गावनि गाज्रिखौल' सानना लाबानो दिनै हारिखौ सानदों दा आदित्य खाख्लारि सारखौहाय बै एसटि बिग्राफ्रा धुमखि होदों हु इज आदित्य खाख्लारि होननानै बुंदों बेखौहाय बुरलुंबुथुर दैयाव गारसोमनायनि बाथ्रा बुंलायदों दा बेनि सायाव फिननाय होनाय जों नुनो मोनदों दा आदित्य खाख्लारि सारखौ बुरलुंबुथुर दैमायाव गारख्लायनायाव सोर मदद होगोन जोंनि बर'आनो मदद होगोन मानोना खावसे बर'आनो एसटि होजानायखौ लुबैदों अब्ला दायनिगिरिया सोर जोंनि बर'आसो बर'नि CMआसो दा बिथाङाथ' क्लियारलि बुंबाय आदित्य खाख्लारि सारखौहाय बुरलुंबुथुर दैयाव गारसोमनायनि सिगां लाख लाख सुबुंनि जिउखौहाय फोजोबनांगोन होननानैहाय बे रोखा रायजोफोर बिसोरो मोजाङै मिथिगौ नाथाय जोंनि बर' हारियासो मोनथिनो रोङा बेनिखायनो जानला मोनला एसटि फानलाबायनाय जोङो नुनो मोनदों दा बर'नि माखासे इउटुबार्सफोर आरो निउस पर्टेलावहाय भिडिअ बानायनानै होग्रा नोंथांमोन रावखौबो नुवाखै आं एसटिनि भिडिअ बानायनाय एसटिनि हेंथा होनाय रावखौबो नुवाखै आं बर'नि सिनियर इउटुबार्स आरो निउस पर्टेल बायदि भिडिअ बानायना होग्रा बर' हारिनि निउस चेनेलफोरखौ आं रावखौबो नुवाखै बेबायदि एसटिनि हेंथा बिथांमोना थाइजौ गोखैखौहाय बाजाराव गोदै होननानै फानग्रा गोजासो डलार बुथुमग्रा मिथिबाय दा बेखौ बर'आ सिनायना लानाया मोजां बे समाव जों सावरायबावगोन रायजोफोर दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म आरो हलेश्वर ब्रह्म बिथांमोना खमसे खम मार्कुस नार्जारी मोना बे 10 थारिखनि एसटि सोमावसारनायाव नुजाहैनांगौमोन आंनि मथेब्ला नुजाहैनांगौमोन आंबो गोजोननाय मोनगौमोन बिसोरो हारि अनफावरि बर' हारिखौहाय बिसोरो अनग्रा हा हु रैखाथाय होग्रा ट्राइबेल सराक्सा मन्चनि मावथिफोर नाथाय बे एसटिनि बेसेबांबा दावराव दावसि जानाय समावहाय अलखदावहाय मानो थाङाखै मा खारनै अब्ला दावराव देख्रेब आयं नोंथांमोना बै जे 17 बोसोर BPF सलायनायावहाय MP जाबोनाय नब कुमार सरनिया बेखौ मदद होनाया नोंसोरनो नङामोन खोमा गोदान सरकार फैनायखायसो गावखौहाय थिफुला दिन्थिफ्लानो थाखाय उमुगा ट्राइबेल नङा होननानैहाय एसटिनिफ्राय बोखारदों नङा होनब्ला दिनै बेनो फोरमान होदों रायजोफोर मिथिबायना बेखायनो सायख' रायजो राजा नोंथांमोनाबो दानि जोबनायाव खोनासंदो आबसुनि आफादगिरिया मा बुंदों সকলো ৰাইজে আজিৰ পৰা যাই পেলাই নিজৰ অঞ্চলত সভা সমিতি কৰিব আৰু ইয়াৰ পিছত কোকৰাঝাৰত এখন বিশাল ৰেলী হ'ব জোনাইত এখন বিশাল ৰেলী হ'ব ইয়াৰ পিছত মৰিগাঁৱত হ'ব দুধনৈত হ'ব ডিফুত হ'ব আৰু উজনি অসমত ডিব্ৰুগড় নহ'লে শিৱসাগৰত আমি বিশাল সভা আয়োজন কৰিম আমি দেখুৱাই দিম যে জনজাতিসকল শক্তিশালী মাত্ৰ নহয় অধিক শক্তিশালী হয় আৰু অসমখনক চাৰিসীমা যদি জনজাতিসকল যদি নাথাকে এই অসম কেতিয়াও সুৰক্ষিত নহয় এই কথাটো মই স্পষ্ট আকাৰে ক'ব বিচাৰিছোঁ जोंब्लावगोन रायजोफोर बर'नि गेजेराव जोंब्लावगोन एसटि होब्लाबो जोंब्लावगोन होआब्लाबो जोंब्लावगोन बर'नि गेजेराव नैबे 5 बोसोरावहाय हयथ' सोरनिबा जिउआबो खहा जानो हागौ नायगार बुथारलायनायबो सोमजिनो हागौ बे समावहाय नोंथांमोना नाय बेसेबां अलखद जानानै फैबाय बर'फोरनि जायगायावहाय दा आसाम गभर्नमेन्टआ
हा इभिक्सन खालामदों बिटिआरआव गारस'ना दोननो नागिरदों जोंनि बिटिआरनि बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि सारा भट बेंकनि थाखाय खखामाव दारि गोनांफोरखौहाय बुथुमदों फैसानि थाखाय बुथुमदों नाथाय बैसोरो इभिक्सन खालामदों नाथाय बे इभिक्सना थांनाय रिउ रिउ बोसोर 22 बोसोर सिगांनिफ्रायनो बिसोरो बे इभिक्सनखौ खालामनांगौमोन नाथाय कंग्रेस थानायनि थाखाय बिसोरो खालामनो हायाखै दा बिजेपिआ खालामदों बिजेपिआ दिनैनि समावहाय आसामखौ बासायनानै लाखिनो नागिरदों नाथाय जोंनि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरखौ बासायना लाखिनो नागिरदोंना नागिराखै गाज्रिल'सो नागिरदों दा बेफोर बाथ्रा बुंनायखौ आंखौ जुदि गाज्रि मोनदोंब्ला गावबागाव बिजिरनानै नायग्रो आं बबे अबस्थायाव दङ गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि